नैबे मेडामनि एनिभार्सारिमोन दिनै सारा गैथ'आ नै सारा भिडिअ कलावसो दं नै बिराद जाला जाबाय सोलाबाना साराबो 8 बोसोर एनिभार्सारि मेडामनि 8 बोसोर एनिभार्सारि बेसेबां जाखो बावबायसो नोंथां बावबायनो सारा Happy anniversary! जुग जुग बोसोरानो जाथों आलो गोजोनै संसार मोनजाथों अनलाइनाव दौबाय नै थाबथाबायसो होनदां थाबथायाखै नै केमेरायावसो बैथिंसो दाइन बोसोरनि 18 बोसोर फट होनो मोननाय जाबाय आरो ना 18 बोसोरबा सिख्ला देरबाय सारनोबो हरदो अनलाइनसो दंजोबबाय सारनो मेडामनि एनिभार्सारिनि जोंना खाजिया सफैबाय र' नों थांदो साइडआव नों साइडआव थांदो साइडआव थांदो दा जाजायोलै मानो होथेखो आंना बिदिबासो भिउआ बांसिन फैयो दे जादो लाहैनो नांला उन्दैफोरखौ जानायाव दस्रा जाबायना दे बिराद गोथाव एवखायो जोंना नैबे मेडामा बिराद गोथाव सङो बोरायनो हाबा जायाबो बोरायथाय ना एसे बारा मोनजानांगौ जोंहानि नुखाबायलै बे सैथेबाबो गैला बैहा गथ'आ मोनजाया खोमा दिनै खुदै गनाया हाला हनै ओमफ्राय नों हालदैबो जायाखै हालदैफोरखौ जादों मिक्सआव जादो रानबाय नै रानबाय नोंस्रा दासो होदों जानायाव बेस्थ'थार थांखोमोन फोरिनोबो लांदों मोनसे सिख्लाफोरनो होबोबाय जानायाव बेस्थ'थार नै ओमफ्राय आंहा हारावदोंना माथो जाखो लाजिबावबाय नै जोंना नै साराबो जागासिनो नैबे मेडामनि अननायाव दिनैहाय बिमायाबो मिथिबाय मेडामनि एनिभार्सारि थांनाय बोसोराव बार्गार जादोंमोन